हेलो लोगोफोर बरायबाय बर्डर जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा फाइनाली अफिशियल नटिफिकेशन आउट खालामबाय बेनो जाबाय कमांडो रिलि। दा गासैबो रिल नटिसमोन नोंथांमोना गोबां नंखाय सानदोंमोन आरो खायसेया नंगौबो सानदोंमोन मानोना रिलिखौ जोंहा लास्ट उइकआव जागोन होनना बुंखादोंमोन मार्चनि। दा फाइनाली गासैबो रिल जाबाय नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन दा बावैनो लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो। दा बिदिब्ला जों थांसै फैदो HSLC बेनिफ्राय जों गासैबो डिटेल्सखौ नायनोसै। जाय नोंथांमोना भिडिअ नायना मोजां मोनो लाइक कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो। बेनिफ्राय गासैनिसिमबो बेस्ट अफ लाक। दा बेखायनो आं फैबाय अफिशियेल वेबसाइटआव बेयाव फैनाय लोगो लोगो 21 मार्चआव फैबाय लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय HSLC दा माखासे समावहाय एसे लेट जाखायोमोन। दा फाइनाली नंमारगौ नटिसआ गासैबो रिलानो। दा नोंथांमोना रिलिखौ होनो हासिगोन 25 मार्चनिफ्राय उदालगुरि हिसाबै फार्स्टआवनो बेनिफ्राय सेकेन्ड फेजआव बाकी डिस्ट्रिक्टआ थागोन माखासे 15 डिस्ट्रिक्टआ जाग्रोसिगोन बिनि उनाव माखासेया उनाव फैगोन। दा नोंथांमोनाबो थाबैनो अफिशियेल नटिसखौ मोनगोन। दा बेखायनो नोंथांमोना एडमिट दाहायनिफ्रायनो डाउनलड खालामनो हासिगोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो। दायो आं भिडिअ खालामनाय समावहाय लिंकआ एक्टिभ जायाखै। दा जेब्ला लिंकआ एक्टिभ जागोन अब्ला नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन लोगोफोर आरो बेनो जाबाय नोंथांमोननि रिलिया 15 डिस्ट्रिक्ट सिगांनि नटिस मोननाया थ' नोंथांमोना 25 मार्चनिफ्राय जासिगोन आरो बे रिलिया गाव गावनि डिस्ट्रिक्टआव जागोन नोंथांमोननि लकेल फिल्डआवनो जागोन जाय दाखालि ABUB जादोंमोन बेयावनो जागोन। दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन आपडेटआ बेनिफ्राय हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो रेडि जायो आरो एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हायो। दा नोंथांमोननि नेनाया जोब्बाय फाइनाली गोबां नेदोंमोन जे नोंथांमोना रिलिखौ माब्ला होनो मोनगोन होननानै। दा फाइनाली नोंथांमोना मोजाङै मोजां होदो। थ' बिनिफ्राय आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलनिफ्राय गासैनिसिमबो बेस्ट अफ लाक जाहाथे नोंथांमोना बयबो क्वालिफाइड जायो। दा बेयाव एग्जाम गैया लोगोफोर अनलि रानिं बेनिफ्राय साइकोमेट्रिक जागोन। थ' नोंथांमोना मोजां होदो। हमना ला रानिं होनाय लोगो लोगो रानिं जागोन बेनिफ्राय जोंहा साइकोमेट्रिक दङ लं जाम्प दङ बेनिफ्राय सिन आप दङ बेनिफ्राय 100 मिटार्स दं हौवाफोरा बेनिफ्राय हिन्जावफोरा सिन आप गैया लोगोफोर। थ' नोंथांमोना मोजां खारदो। दा लोगोफोर भिडिअ नायना मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार आरो हानायसेबां नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो आरो दिनैनिफ्राय एडमिट डाउनलड खालामनो हायो। दा बाकी डिस्ट्रिक्टआव उनावसो खालामनो हागोन एडमिटखौ अब्लाबो नोंथांमोना नायनाय हागोन ना हाया ट्राइ खालाम लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो।